बैसागुनिया बख'सिगोन नै फिनाया बोरो नायनि आयौ बख'बायबो बथलाव सोना दोनसै ना बे नाम्बार 1 मोनामबाय जोबोद मोजां मोनहाव जाखो मोदोमदों मोदोमो जायो बे ओमफ्राय मोनामखायोसोबा गोदै मोदोमदों मोनजायो मोनामखायोसो लोंग्राफ्रा बे मोनामनायखौ मोदोमनाय मोनखायो मालाय मास मोनसेल' आरोना दाबो मास मोनसे औ 16 थारिखआव बानायदोंमोन फेब्रुवारिनि ना होमबा मास एथ' बारबाय 1 मासनि बारा जाबाय देर मास ओंखारबाय माथो नङा माइब्रा ना बियो सोरखौ खिन्थु बथलाबो पुरा रेडि बिहरनानै नै लोंग्राफोरनाव बिहरनानै सुनानै दोनजोबखाबाय आरोना बेयाव सोनानै दोनसिगोन नाम्बार लिरै लिरै नोंना लेबेला बानायखाबाय जि बुरजा दंबावोसो ना बे 1 नाम्बार हालदै गुन्द्रा बानायनो बे न'नि हालदैखौनो नै हरसे सोमनानै दोनसै आरोना ओमफ्राय बेखौहाय गाबोन रुनोसै खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय दा जायफोर चेनेलाव गोदान बिसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांगोन दे बिनिफ्राय लाइक शेयार खालामदो भिडिअखौ आरो कमेन्टबो खालामना होबानो जाबाय ओमफ्राय नै रायजोफोर दा आङो एकदम थफ्ला थफ्लि लानानै दं आरोना मैयानि लाबोनाय सिफोराहाय बियोहाय बेखौ सुनानै लाग्रोसै ओमफ्रायहाय नै मैया गाननाय दख'नाखौबो आङो बेलासि द्रायनानै सफैनानैहाय माने सुनाय जायाखै नालाय बेखायनो दिनै सुनानै लानोसै आरोना दाथ' फुं जाबाय ओमफ्रायहाय दा सुनानै लानोसै बेनिफ्राय आङो ब्रेकफास्ट खालामसै ओमफ्राय थांसै आरोना ओमफ्राय नै रायजोफोर दिनै आरोबाव बेजों लोगोसे आङो मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामलांबावनोसै ओमफ्राय दा मा जानाय जागोन बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आङो थारमाने दिनैहाय बर'नि ओंख्रि अनला जानो नागिरदोंलाय आरोना दा होमबा नायलांदो मा मा दङ बे ओंख्रिजों लोगोसे नोंथांमोनाबो आंजों लोगोसे फैफाबाय थादों होमबा दा नै रायजोफोर मैया हरावहाय सोमनानै दोनदोंमोन नालाय हालदै बानायनो नागिरदों जोंहा माने हालदै न'आवनिखा ओमफ्रायहाय बेखौहाय हालदै गुरा खालामसै आरोना दा बेखौ मारै मारै खालामगासिनो नै फैदो नायनि थारमाने मैया सोमनानै दोनबाय ओमफ्राय दिनै बेखौ नै मैला बख'नांगौ हाद्रि दंसोगारो आरोना ओमफ्राय नै बेयावहाय मैला गजोबनायनि नाया गजोबनायनि आरोना बेखौ दा सुनानैहाय दा रुनांगौ दा नोंथांमोननोबो शेयार खालामनांगोन आङो मारै खालामो साफा खालामखांनानै नै बिदि दोनबाय आरोना बेखौहाय साफानो बेनि उनाव रुनोसै रुनानै नै एग्लुंबाय बेखौ जासिगोन बियो मोजां बेसेबांबा गिदिर बर्थनावहाय रुखांनानै बिदि संग्रायावहाय दै सोरोहोग्रोबाय ओमफ्राय बेखौ हानोसै आरोना हानानै फोराननोसै न'आवनि लकेल हालदै जाहैबाय बियो सेरफांगुरिसिम फैबाय आङो नै ओमफ्राय दा न'सिम थांनो गारि नेगासिनो बास नेगासिनो दाबो सफैया 15 मिनिटसो जाबायदां नेनाया एसे खाख्लोमजोबनानै नेबाय आं माला फैबावगोन ना ओंखाम उखैनो हाला फैगौ फैबाय बासआ गाखोनोसै
दा सफैफिनबाय आङो क्लासनिफ्राय नै ओमफ्रायहाय बिराद जालालाय आरोना टाइमा उखैनो हालालाय ओमफ्राय नै दहायनि हालदै बानायनाया नै रायजोफोर नायलाय नैबे दहाय हालदैखौहाय रुदोंमोन ना बेखौहाय नै हानानैहाय फोरानबाय आरोना दा बेखौ गोरान खालामनानैहाय बेखौ माबा बानायगोन पाउडार बानायगोन आरोना रायजोफोर जागोरसै आङो बिराद उखैबाय दा बिमा संनायखौ जानोसैलाय नै मा संदों नायनोसै र' अनला नाथुर जुनाय टमेट' ओमफ्राय मैथा बांगाल सयाबिन नै दाउजों सरजिनाजों हानानै जानोसै आं थाब थाबनो रायजोफोर नै जाग्राखौ रेडि खालामबाय आङो जानोसै एकदम माने मावजोबनाय मोनबाय आं उखैनायाहाय ओरैबायदि जाबाय माने फैनाया थाब सफैगौमोन ओमफ्रायहाय मा साननानै फैखो गारिखौनो ओंखारनांगौ जायगायावनो ओंखारनो रोङाखै आरो ना ओमफ्राय बेयावनो एसे लेट जाबाय ओमफ्राय आरोबाव नै बैयो सेरफांगुरि खाथियावहाय माबायावहाय बेवहाय आरो गारि एक्सिडेन्ट जानाय लोगो मोनबावबाय आरो ना बेयावबो माने लामायानो गोथेनानै थाजोब्बायमोन जानानै बिराद लेट जाबाय जेरैबायदि सफैनांगौमोन आं जेसेबां सिगां ओंखारदोंमोन बिदि सफैयासैना ओमफ्राय मेंजोब्बाय दहायबो क्लासाव ओरैबायदि उइक जाखादों आङो माने गोलैहां गोलैहांसो मोनखादोंमोन आरोना ओमफ्राय सानफ्रामबो माने बिराद उइक मोनबाय आङो सानफ्रामबो थांलाय फैलाय बोरैबा मोनजोब्बाय जानोसै आं रायजोफोर उखैनो हाला
Hadi bir. Daha enerji mana baca moनबाय आं
ओरैबायदि जाबायमोन जालामोन उखैनायानो अबस्था गैयि जासिगौमोन ओमफ्राय दा रायजोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं